हेलौ लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअ जाहैबाय जोङो हाजोआव थांनो नागिरदों। जोङो लोगो लानि न'आव मोनफैनानै दसे जिरायबाय आरोना रेस्ट लाबाय। दा दसेनि उनाव जों थांसै। नै मालाय इसानाव अमा फिसा दंमोन लोगो ला आदार जाबाय नै मालाय हाजोखौनो मोनदांगोन बायदि मोनखाबायहाय। बेराय खनसे थांबाय गब्ला ब्रिजआव गब्ला ब्रिज नामा। जोङो ओंखाम जाखांनानै गय जागासिनो दं आरोना। ओंखाम जानायखौ भिडिअ लाबाय थाजाया बोरैबा लासिंसिं मोननानै बिब'मोन इसा बिमा बिफाबो दंमोन नालाय लाबाय थादियासै आरो। नै मालाय हाजो गुदि नालाय स्रां स्रांथार बिसिना जायगाया। मालाय केमेराया मोजां खोमा ना? मोजाङानो दं। हाजोआव बेरायनोसै नै देलायगासिनो। खिन्थाहराखै भिडिअसो बानायदां। जोङो टमटमजों थांसै आरोना हाजोआव दा स्कुटिखौ साथाम गाखोनो हानाय नङा होननानै लांदो स्कुटिखौ। ओंखामखौनो गरनै जानानै थानांसिगोन बायदिसो मोनदां। मानो? माइयानो गैयाबाथाय। मा माइ इयो माइब्रा ना माइयो? माबा बावा माइ। माइयानो गैया माथो इयावलाय। आरो इयाव माबा खुलिबायना मा होनोमोनलाय? मा? धाबा खुलिबाय। गाज्रिसोहाय इफोराव धाबा खुलिनाया। नुस'ना नालाय मानसिफोरा इयावसो हाबफैबाय थागोन आक'। पार्टि जानोनो लोंनोनो फैयो आरो बयबो दाना बेरायनो। हाब फैयोथ' बिहामजोफोरबाबो फैयो सिख्लाफोरबाबो फैयो। ओइला गारि गंनै ना गंथाम दंफैयोआनोलायनो। खाना जादों मानसिबा मानसियाखै। ओइ दाख्लैथ' फुजा बायदि जालायदों दैज्लाङाव मिथिबायना दैज्लां बायदोंना मानसिफ्रा उसुखुथु मा खालामगोन मोनबाय बेरायफैबाय आक'। नोंस्रा खाथि नालाय मालाय सिबिङा मा गामिखौ दाख्लै माबा 25 ना मानि मोनदों अफाराव बिदिनो 15,000 आं बै दिनानो लाबाय दङ बैसागु बायबासो मा जायो। किस्तियानो जोबाखै गारिनि किस्तियानो आरो मास मोननै दंबावो। 12 माससो दंबावो। 12 मास? 14 मास? हे प्रभु। दासो मोनफैबाय नै। सान्दुं गोसा नालाय सोरबा दखान होनाय